रायजोफोर बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दङ। बेयावहाय बिपिएफ हान्जानिफ्राय फोसावबाय सोर जागोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा। बाव सुद्ध कुमार बिथां सारा मा बुंदों जे बाइ इलेक्शनावहाय नोंथांमोननि बायदिब्ला सोर देरहागोन एबारनि एमएलए आवहाय बेखौबो कमेन्ट होनो हागोन। आरो पार्टी हिसाबै माब्रै आरो जोंहा इउपिपिएल निफ्राय सोरखौ प्रमद बर' सारमोना सायख'गोन बेबो थि जानाय बायदियानो जाबाय। तो बिनि सायावनो नोंथांमोना सोर देरहामारगोन बायदि भिडिअखौ नायग्रोजोबोब्ला निस्सय बुजिगोन मा फोरमायखो बिथांमोना। बिजाथि सायख'बाय एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टीनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय। रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों सार? देरहानांगोन ना देरहाखागोन। नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय? फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो। इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया। जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन। इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन। रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो ओंखारदों। बिपिएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय। आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो। যিটো কেণ্ডিডেট সি হ'ল ভাল মানুহ আগত আপোনালোকে সবেই চিনি পায়। যিটো কেণ্ডিডেট সি হ'ল ভাল মানুহ আগত আপোনালোকে সবেই চিনি পায়। বহুত বছৰৰ পৰা আমাৰ বড়ো আন্দোলনৰ লগত জড়িত হৈ থকা যিটো কেণ্ডিডেট সি হ'ল ভাল মানুহ আগত আপোনালোকে সবেই চিনি পায়। বহুত বছৰৰ পৰা আমাৰ বড়ো আন্দোলনৰ লগত জড়িত হৈ থকা উপেন ব্ৰহ্মৰ লগতো একেলগে থাকি পেলাই আন্দোলনত জড়িত আছিল। ই যদিও ছাৰ্ভিচ কৰিছে তথাপিও উপেন্দাৰ লগত বহুত অতঃপ্ৰত জড়িত থাকি পেলাই আমাৰ বড়ো আন্দোলনত বহুত কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে। বড়ো আন্দোলনত বহুত কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে। ই হ'ল আমাৰ চিৰাং জিলাৰ এনে পিটিচি সমষ্টিটো 13 নম্বৰ পিটিচি সমষ্টি পৰে। গাঁওটো হ'ল বামন গাঁও 14 বছৰতাৰী। কংগ্ৰেচুলেশ্যন থাকিল কংগ্ৰেচুলেশ্যন থাকিল
জিন্দাবাদ